खुलुमबाय आंनि विद्यापति दैमारि यूट्यूब ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। आं दिनै एक्सारसाइज खालामनो फैनायाव लामायाव मोनसे पार्स मोनबोदों। बे पार्सआ नै बे पार्सआ सोरनि जागोनथाय जायखिजाया बे पार्सआव गोबां गावनि गोनांथि नथि पत्र दं आरो गोबां गावनि गोनांथि बुस्थु दं। नै SBI बेंकनि ATM, ओरैहाय जाबाय इन्डियान इउनियन ड्राइभिं लाइसेन्स, ओमफ्राय ओरैहाय जाबाय इन्डियान इउनियन फेसलि रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट, ओमफ्राय ओरैहाय जाबाय बन्धन बेंकनि बन्धन बेंक, बे SBI नि ग्रीन रेमिट कार्ड, SBI ग्रीन रेमिट कार्ड, ओमफ्राय नै जाबाय दा आसाम कोअपारेटिव एपेक्स बैंक LTD लोकेटेड। ये जाबाय गुगल पे, ओमफ्राय नै जाबाय रुपे, ओमफ्राय बे जाबाय अटल अमृत अभियान। पार्सआ नै आरो दंबायो बाहाय दं आरोबाव नै बे जाबाय माबा पेन कार्ड, माबा पेन कार्ड मोननो हायो दा बे पार्सखौ आरो दंबायो बे डकुमेन्ट्सखौ सोरनि बे आंनि जानबुं नाम्बारखौ बाहाय होगोन आरो दंबायसो नै आजां गाजां नै आरो नै गारिनि RC ना मा ड्राइभिं लाइसेन्स ना मा जाखो केमेराया मोजां जायासैलै बांद्राय। नामा जाहैबाय चक्र बसुमतारी ना मामोनलाय? गासैबो बन्दुबाय चक्र बसुमतारीमोन ना बोरोब्रा चक्र बसुमतारी। नोंथांमोना आंनि जानबुं नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन। सोरनिबा जुदि गोमादोंबाथाय नोंथांमोना लांफैनो हागोन, आंनाव डाइरेक्ट फन खालामनानै आं गावनि नाम्बारखौ होगोन आरो। लाइक एन्ड शेयार आरो डाबल गासै मा दं गासैखौबो थुदला जोबनानै होबानो जाबाय।